जों दिनै बर' बिजों, अल आसाम बर' बिजों टेट उथ्रिसार हान्जानि जानानै जों दिनै नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों मोननैसो बाथ्राखौ जों दिनै आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो बर'नि माहारियारि आफाद, जेरै बर' थुनलाइ आफाद आरो बर' दुलाराय बर' फरायसा आफादफोरनिसिम जों मोननैसो रादाबखौ, जों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय सोमजिनाय मोननैसो रादाबखौ जों दिनै फोरमायनो नागिरदों। बेनो जाहैबाय, आसाम सरकारा दिनै TET, teacher eligibility test आनजादनि गेजेरजों दिनै आसामाव गोबां लांदां जानानै थानाय पस्टफोरखौ दिनै फिलाप खालामनो थांगासिनो दं। बेहायनो जों दिनै नुदों रादाब बिलाइयाव नै बावैसो आसाम सरकारा 9354 पस्टनि एगेन्स्टआव जोंनो बर' बिजोंनो माथ्र जोंनो अल आसामाव जोंनो एलपिआव 90 पस्ट आरो इउपिआव माथ्र 15 पस्टल' जोंनो बर' बिजोंनि थाखाय बिथांमोना बर' बिजोंनि बे भेकेन्ट पस्टखौ फिलाप खालामनो थांगासिनो दं। जों जेरै सानदों, दिनै आसामाव हाजार हाजार बर' बिजों फरायसालिनि थासेयावबो दिनै बर' बिजोंनि पस्टआ माबोरै एसेबां 90ल' गुदि फरायसालियाव दिनै पस्टआ लांदां जानानै थाखो? बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा होननानै जों सानो। बेनिखायनो जोङो दिनै आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बिथांमोनखौ जों दिनै खावलायनो नागिरो। जों दिनै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव जों दिनै बर' बिजोङा जोंनि आसामाव बेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ, खालि जानानै दङ, बेखौ नागिरनानै बिनि गासिबो डाटाफोरखौ बुथुमनानै खालि जानानै थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थिसननायनि राहाखौ बानायनांगौ होननानै जों दिनै खावलायनो नागिरो। आरो आसाम सरकारखौबो जों दिनै खावलायनो नागिरो जे बर' बिजोंनि थांना थानायनि सार्थखौ नायनानै दिनै हाजार हाजार बर' बिजोंनि फरायसाफ्राबो दिनै टेट उथ्रिदों बेवहाय। बेनिखायनो बे समाव जोङो दिनै बर' बिजोंनि फरायसाफोरखौबो दिनै खालि जानानै थानाय फरायसालिफोराव थिसननो थाखाय सरकारखौ जों दिनै खावलायो, बिटिसि सरकारखौबो जों दिनै खावलायो। जों दिनै खोनानो मोन्दों, आसाम सरकारा नै बावैसो साननैसोनि उनावनो दिनै 22,000 पस्ट आसामाव सोलोंथाइ बिथिङाव फोरोंगिरि थिसननायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै बुंगासिनो दङ। बेखायनो जों दिनै खावलायनो नागिरो जेन बे 22, 22,000 फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव जाहाथे बर' बिजोंनि बिथिङाव जाहाथे दिनैनि नैबेबायदि जानो मोना। जों दिनै डिमान्ड खालामगोन जेन बर' बिजोङावबो जेन 3000 बा 4000 फोरोंगिरिफोर थिसननायनि राहाखौ खालामना होनांगौ होननानै जोङो अल आसाम बर' बिजों टेट कुवालिफाइड, टेट उथ्रिसार हान्जानि जानानै जों खावलायो। आरो आसामनि खना खनलायाव थानाय गासैबो जिल्लाफोरखौ जों दिनै टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजोंनिफ्राय जाय जाय बिथांमोना दिनै टेट उथ्रिनानै दङ, बिथांमोनखौ जों दिनै खावलायगोन। जों दिनै नांगौ जायोब्ला जों राजा लामायावबो ओंखारनांगोन। जों आसामाव जेसेबां बर' बिजोंनिफ्राय टेट उथ्रिनानै थानाय, उथ्रिसार जानानै थानाय बिथांमोनखौ जों दिनै खावलायगोन, नोंथांमोना गावबा गावनि जिल्लायाव, गावबा गावनि आन्सलिकआव जों दिनै ज' जालायनानै जोंनि बर' बिजोंनि थांना थानायनि जोङो सार्थखौ नोजोर बोनानै जों दिनै बर' बिजोंनि थाखाय पस्टखौ जों दिनै सरकारनिफ्राय जों बिख'नांगोन आरो जोंनि माहारियारि आफादफोरखौ जों गले गले खावलायनांगोन। आरो जों दिनै मिथिदों दे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव दुखुनांथावै दिनै मोनसेबो पस्ट जों दिनै नुनो मोनाखै। बेयो मानि थाखाय जादों, जों बेखौ हमनो हायाखै। ना बिटिसिआव मोनसेबो पस्टआनो गैला नामा? जों सिगांनि समाव जोंखौ जोंनि बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मेल मिटिंनि गेजेरजों बुंदोंमोन जे बर' मिडियामनि पस्टखौ फिलाप खालामनो थाखाय बर' फरायसाफोरा रावबो टेट कुवालिफाइ जानाय नंला नामा? बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै गोबां मेल मिटिं जिरायनायखौ जों नुदोंमोन। नाथाय आथिखालाव दा बर' मिडियामनि, जों मिन्थिनायाव दा आथिखालाव बर' मिडियामनि फरायसाफ्राबो अल आसामाव 600निख्रुइबो बांसिन उथ्रिसारनानै दङ। नाथाय जों दा मोननायाव पस्टआ माथ्र 90ल'। अल आसामाव माथ्र एलपिआव 90ल' पस्ट खालि जानानै दङ बर' बिजोङाव आरो इउपिआव लानानै ओरैनो रायलायनाय जायाखै नामा? बर' थुनलाइ आफाद एबा दुलाराय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों? जोङो जोंनि जिल्लानि दुलाराय बर' धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनजों जों सावरायदोंमोन आरो जोङो बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादजोंबो जों सावरायदोंमोन। बे मेटारखौ लानानै बिथांमोना जोंनो खोन्थाहोदोंमोन जे जोङो डिअ थांनानै बा जोङो सेबायाव जोङो डाइरेक्टर अफिसाव थांनानै बे बाथ्राखौ सावरायगोन आरो जोङो मिरु बर' थुनलाइ आफादजों बे बाथ्राखौ सावरायगोन होननानै बिथांमोना जोंनो खोन्थाहोदोंमोन। नाथाय बिथांमोना जोंनो खोन्थाखौल' होदों। नाथाय जों दिनै रिजाल्ट गैया। जों दिनै मिन्थिनायाव बिथांमोननिफ्राय जेबो जों पजिटिभ जों मोनसे रिप्लाइखौ जों मोननो थाङाखै। फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि हाबाफारि लानो सानदों? जों सानदों, जों दिनै मिन्थिगौ जे बर' बिजोंनि अबस्थाया माबायदि। जों दिनै बर' बिजोंनि फरायसालियाव थांबा जों नुयो बेहाय माथ्र' सिंगोल टिचार। जेरावनो जों थाङो, गुदि फरायसालिफ्राव सिंगोल टिचारनिल' जेंनानि बाथ्राखौ बुङो। थिग बेफोरबायदिनो गेजेर फरायसालि इउपियावबो जों थाङो, दिनै सासे सानै फोरोंगिरिफ्रा दिनै गंसे इउपिखौ सालायगासिनो दङ। आं दिनै धेमाजि जिल्लानि नैबे गगामुख ओनसोलनि, जोंनि बे गगामुख ओनसोलाव गंबा गेजेर फरायसालि दङ। गगामुख हायार सेकेन्डारि स्कुल, जोंहा महरिखेम गोजौ फरायसालि स्कुल, मिंमां नोलोबारि गोजौ फरायसालि स्कुल, ओरैजाय जोंहा कदम मध्य मिंमां कदमगुरि गोजौ फरायसालि स्कुल, धुनागुरि गेजेर फरायसालि स्कुल। दा बैफोर फरायसालिफोराव जुदि जों थाङोब्ला नुयो माथ्र बेवहाय सानै साथाम फोरोंगिरिफ्रा दिनै गेजेर फरायसालिखौ सालायगासिनो दङ। दा बे बिथिङाव दिनै जों नुबाय जे बेफोरबायदिनो दा जोंनि मोनसे आनसलिकआवनो जुदि सानै साथाम, जों सानो जे अल आसाम जेरावबो थिग बे जेंनाया जागासिनो दङ। सानै साथाम फोरोंगिरिया दिनै गेजेर फरायसालिखौ सालायगासिनो दङ, सासे फोरोंगिरिया दिनै गुदि फरायसालिखौ सालायगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय मोनसे जाथिनि बिराद गिदिर जेंना होनना जों सानदों। दिनैनि थारिखआव जोंहा टेट उथ्रिसार जानाय बर' बिजोंनि गोबां फरायसाफोर दङ। दा बेनिखायनो नैबे खाबुआवनो जों दिनै जोंनि बर'नि माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि आइजो अनसाय आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै जेसेबां माहारियारि आफादफोर दङ, नैबे मेटाराव गोसो होगोनखौ जों बिथांमोनखौ जों खावलायदों, मिजिंथिदों। आरो आसाम सरकार, आथिखालनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो दानि बिटिआरनि जा सागानगिरि बिथांमोनखौबो जों खावलायनो लुगैयो, जोंनि मिडियामखौ जोङो जुगे जुगे फोथांना लाखिनो थाखाय जोंनो कुवालिफाइड जोंनो फोरोंगिरि नांगौ। दा जोंनो दा आथिखालाव जोङो टेट कुवालिफाइड जानाय जायफोर फोरोंगिरि दङ, उथ्रिनानै दङ, बिथांमोनखौ लानानै दे थिसननाय खामानिया मोजाङै मोजां जागोन, बेखौ जों आसा खालामो। आरो जोंनो दा फैबाय थानाय 22,000 दा आसाम सरकारा जा थिसननो थांगासिनो दङ, बेवहाय जोंनो गैथ्राब्लाबो जोंनो मिनिमाम जोंनो 4000 4,000सो जोंनो बर' बिजोंनि थाखाय, बर' बिजोंनि फरायसालिनि थाखाय जोंनो पस्ट जोंनो क्रियेट खालामनानै होनांगौ। बेनो जोंनि आपिल।